Ini M1 agar salah itu nunggu makna burung-burung M rajasti pura malkhung salah itu mana agari ewa fish je malkhuna और फिर नहीं साधन जमातिया रैसाबारिनि जों ताकलाय गंडा तैसा एसिबनि आन्दारो कैसा फिश बेन आर काजानाय लाइफ फिश बेन ओ जागा दिनै आ रमने उलो जों ता नुकजाक आ थै थाङो बे लाइफ फिश बेन अरो जों अनेक समय जों नुगो जे आर कथां इजां जों कासगिया एके आ और कथां तन मानाय इजां जों तलां मानाय ओ जागानि जों गंडा तैसा आरमखा दुम्बुर एरिया सिम तंखांग्ला ओ गंडा तैसा सादि सिम तंखांग्ला औरनि थांना नानाय आ आगरतला उदयपुर अमरपुर जे कुनो जागा तलां मानाय ओमाहाय सुबिदा कैसा आ लाइफ फिश बेन जों रखा चिंता को विक्रम साधन जमातियानो जे 40% 60% स्कीम बुं प्रधानमंत्री मत्स्य सम्पदा योजना सेंट्रल गवर्नमेंट स्कीम जों ओ जागा ताकलाय सेंट्रल गवर्नमेंट स्कीम कैसा मांखा अबनो जों इमप्लीमेंट खायखा चिंता को विक्रम साधन जमातियानो जे ओमाहाय के जरा बिजनेस खायनि इंटरेस्टेड बरकनो जों फाइनान्शियलाव माहायनो आरबो कैसाया आरबो बेनिफिशियरी बासकाव जों
गोबां रोनानि बेनिफिसारि इनक्रिज खालामनानै जों ट्राइ खालामनायनि लेभेलाव जों ट्राइ खालाम दङ आरो जों इमाहाय बेनिफिसारि रक बक फाइनान्सियलाव बकनि बेनिफिटनि बागै बक इमाहाय जे लकाल बक जे लकाल मार्केट नसिम नाय दंयावै हाथानि मार्केटआवबो बक थांनानै तै अबनि बागै जों इमाहाय कैसा फिस बेन रखा दाबो जोंनि ताखौनो न साइखना दिखिसा मैन टोटल टारगेट के और दुमबुरो जोंनि 24 लाख गंड तैसा एसेबनि आन्दार बाय जतन बारि एसेब गंड तैसा एसेबनि बिसिंगो 15 लाख और सेपारेट यां जतन बारि एसेबनि बिसिंगो 9 लाख और जगह जों 2,60,000 फेस मेनारो जों और दुमबुरो आरनाय आं नुखना जस्ट मास कैसा सकां कैसा ताल सकां जे फ्लाड मणि बने उलका दुमबुनि आरो जत yang rok thanga tolago imahilo chini elaka rogo chini o elaka simia joto elaka no pukhri bando bai thangka oro kabang ma chini borok no boni loss uka nogrok loss mani logio imahai tabok fishery related bando ko bai thango aro bo loss uka on bai sing tini bisi no mai ke sing dumbura aphiugo jasini o elaka to ano best khai পরিবার চালক নাই দখং চালক নাই চিনি मैं कबां मा परिवार गाव गाव फेमिली गाव प्राय 4-5 हजार बनि इनकाम ना जों बाहाय के साखा तिसानाय बनि सराय रकनि परासुनानि बागै बा बनि नखौ बनि चलेनायनि बागै अबनो जिनि वान सकमु ताबो जों जेसे रखा जों फ्यूचर जे ओ एलाका आरो मैसाने तंनाय बनो जों बाहाय के जॉब प्रोग्राम नाय 3-4 हजार बरगनो जॉब इमाहाय जे अटोनि केपासिटी बसे एरिया अपन नाय जों अपन बेस खाय आरो आकबां जों रिदिमाना फियक माया अपन नायलेने जों जदि सम्भव हिगासे आरो कबां जों रायलायनाय अपनि परे जों ता अपनि यागुला जों थानाय जतन बारि एसेबनि आन्दार 9 लाख अपनि उलो जों टारगेट खायनाय जे पूरा जों डिस्ट्रिक्ट वाइज सब डिविजन वाइज बा ब्लॉक वाइज जोन वाइज सब जोन वाइज ओपन वाटर बॉडी चिनी को माय माय दुमबुर एलाकानि बाड़बो तंगो ताबो को ओमपी टुडु उंखा इमाहाय कबां मा एरिया जे आरो मै जागो को बने इनकाम न जों बाहाय के साखाति सारो मानाय इनकाम जेनेरेट कहा मंगनानि बागै ओपन वाटर बॉडी बसं ताबो को एक्शन प्लान जों लानाय चिनी बरकनि इनकाम कहा मंगनतै फिशरीनि बिसिनतै चिनी लगे तंगो चिनी सब जोनल चेयरमैन हिरणमय त्रिपुरा चिनी सोशल एक्टिविस्ट और चिनी मंडल प्रेसिडेंट समीरंजन त्रिपुरा चिनी टीटीएडीसी आईएस लेवल चेयरमैन तो हरिचंद्र देवबर्मा बाहाय चिनी बरम गना खत्रजय रियांग सोशल एक्टिविस्ट चिनी मदन त्रिपुरा एसएफ चिनी फिसारी नि आरो स्टाफ दंगो नंगनि ओ चैनल बिसिं तैनो जों मेसेज रनि मुसुगो जों खायमानि बिसिं तैबो जों कबांबा जों कामाय खायमोन हामबाय खुशी हैं जोंनि सार बरक साथार माबायनो ताक जरा माबाय बेलायनो खुशी नोंखा बियां रगो सनाय मोनसे दं आंखे उदयपुर रनाय हिजो उदयपुर दै आगरतला बाहायके सनाय हिजो रकाना आंबा साबु थांमनो तेलेंगुराबो थांमनो एनि जागा थांमनो सब्सिडी के बके 60% बाहायके और आमचा नों सिमे जमान खपुला सिदुकल माबाय खदा आं सामले हायफा ताक प्रथमला आं माग्रा खता हायफा आइगेर मा जागोन के फर्स्ट टाइम बनि जों चिकन 3 व्हीलर रखा माहाय स्कूटी रक बाइक रक आर कानन बाइसाइकेल ताबो बाइसाइकेल सिने आबर टारगेट दङ माहाय सिने लंथ्राय बेली एरिया रो जानाय कांचनपुर एरिया रो जानाय लाइफ इज बेन फाइनान्सियल सार नरगने नाहार मुंता मा हाई फिस बेन ताक बर जंगनाय देतायबो फाइनान्सियल जों ताबो बिसग्रखा जेसग्रखा मोनसेला आरोबो गोबां रनाय जों अब जत एरिया काबारंया टाउननि बागै सिनि एरिया सब डिविजन लंथ्राय बेली कांचनपुर गणतैसा जतनबारी ओ एरिया ताबक जरातै रै तंजागो जतनबारी हिंखाय दुमबुर एरिया ताबक गणतैसा लंथ्राय बेली कांचनपुर
काबारे संगो फाइने साला जों ट्राइ खेनाय साबजन वाइस तेते दिसिने साबजन वाइस जत एरिया न जे जागा चिनि फिश फार्मार दंनाय आ खैनाय ओ जत एरिया तो आ खैया बाक्सा एरिया दङ चिनि खेत खैयो बाक्सा एरिया दङ चिनि हु खैयो बाक्सा एरिया दङ चिनि महाय आ बाक्सा एरिया दङ चिनि एर दिदिनि सागा डिपेंड अमहाय हिंकै ताबक जागा चिनि ओ एरिया खै आरो बिसि उनि बायनो जों ताबक अर जरा जों अरनि जरा जों स्टार खाया फाइनाल जों टारगेट जत एडिसि बा चिनि एलाकानि साबजन एरिया रग बुनिल जों बिसि वाइस रग दे काबार खेमना आहायनो रेबो दंयाबले जे बबने यूज खरेन नालाय गारि रोखा आं मानन मुसुबान बे दंयाबले जे बबे तामु सामुन खैनाय ब गारि मांखा तिनि मानमानि जागलके फालसा पैसा अमाय दंयाबले गारि रोखा बाबु जाते दिनै संसार बिनि नुखुं जाथों आ बिजनेस खायै ब इनकाम खायमानथों आमो गासिनि ना